खुलुमबाय बयनिबोसिम दिनै जोङो तितागुरि बिसिडिसिनि सिङाव जेसेबांखिनि जोंनि आइजोफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो दिनैहाय वुमेन एवेयारनेस मिट बा आइजो सांग्रांथि मेलखौ जोङो लानाय जादों। बेखौ बानजायदों जोंनि UPPL नि आइजो गांखंआ आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बाहाय जोङो 300 टारगेट खालामदोंमोन जोंनि आइजोफोरखौ, खिन्थु बाहाय 300 नि बुहुत बांसिनानो फैदों, नोंथांमोनाबो नुदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बाहाय गोबां आइजोफ्रा बाहागो लानानै आरो देबोरगाव जेरावबो सोलायनाय बा जोंहा आइजोफोरनि जौगानायखौ लुबैदों। बे समस्थिनाबो जिहेतु गोबां आइजोफोरनि जौगानायनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा मावदों, आइजोफोरखौ मान सनमान होदों। बेखौ लानानै बाहायबो जोङो गोबां आइजोफोरखौ दिनैनि नैबे सांग्रांथि मेलाव बाहागोखौ लानाय नुदों। जोंना देबोरगाव समस्ति हिसाबै UPPL आ जोबोद मोजां पजिशनावनो दङ। बाहायबो जोंना महिला भटार्सफ्रानो आइजो भटार्सफ्रानो बांसिन। दा बाहाय गोबां आइजोफ्रा जिहेतु आइजोफोरनि थाखाय जे आवगोलाव जेरखम सेल्फ हेल्प ग्रुप जोङो सरकार माने बानायोबा प्रमद बर' सारा सेल्फ हेल्प ग्रुपनो माने मदद होगोन बा अनसुंथाइ होगोन होनदोंमोन। बे समाय लानायखौ दिनैहाय सारा माने जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL सरकारा BTR सरकारा बेखौ फुरा खालामनाय जादों। दहाय नोंथांमोनानो नुदों गोबां आइजोफ्रा माइनाव सोरां बिथांखि मोननायखौ आखाइ थिखांनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोबां आइजोफ्रा ट्रेनिंबो मोनदों बा गियान सोरां बिथांखिबो मोनदों, अनसाय बिथांखिबो मोनदों आरो मन्दिरफ्राव गिर्जाफ्राव आलारि सोरां बिथांखिखौबो 2 लाखनि गोबां माने आसनिखौ मोनदों। आरो लोगोसे जोंहा बाहाय दिनै BTR आवहाय जोंनि BTR सरकारा बड'लेण्ड वुमेन इम्पावारमेन्ट मिशनबो दाबाय आरो बाहाय गासिबो BCDC आव जाहाथे जोंनि आइजोफ्रा मोजाङै सरकारनि जेसेबां आसनि दं बेखौ मोनफुंनो हायो, बिनि थाखाय थें फाख्रि होननाय मोनसे पस्टखौबो क्रिएट खालामबाय। बाहाय आइजोआनो फैनानै आइजोफोरखौनो मदद खालामगोन आरो जोंनि आइजोफ्रा जाहाथे पलिसि मेकिंआवबो थानांगौ, डिसिसन मेकिंआवबो थानांगौ, बिनि जोंखौ जेब्लाबो माने मदद होबाय थादों बा जोंखौ इन्सपाइरेसन होबाय थादों। बेनि थाखायनो दिनै देबोरगावआवबो लोब लोब आइजोफ्रा ओंखारबोदों आरो फैगौ समावहाय देबोरगाव समस्तियावबो UPPL आ बिराद मोजां रिजाल्टखौ होनो हानायखौ जोङो दिनैहाय रोखा नुनाय जादों।